बबे खर'जों बुंनो हायो नोङो गावनि फिसाखौ बोरै सैमा अमा फाग्ला माब्ला माबि बैथाला माला गुन्दा होननो हायो गावनि फिसाखौ बोरै होनो हायो अबा नों बिदि बुंनोबा नोंनि गथ'खौ नों बोरै जोनोम होगोन नोंनि गोरबोआव बोरै नों 9 दान आरो 9 दिन लानानै नोंनि गथ'खौ नों दिनै जोनोम होनानै दिनै बोरै जोनोम जाखांनायनि उनाव नोंनि गथ'खौ बोरै सैमा अमा फाग्ला माबा माबि नांदेरनाय मानाय मारै नायनो हायो नों बिमा असेबा नोंनि जुदि असे फिसाबा आरो नों जुदि बिमानि गुन दङबा नों बे खोथाखौ मानो बुंनो हाखो खुलुमबाय लोगोफोर साफ्रोमखौबो आं खेबसेबाव आंनि बे बिटार इम्पस चेनेलाव आङो बनायना लाफिनबाय दिनै आं दुब्लि गेजेर फैलाव जायगायाव फैदों लोगोफोर नाहर सिनारिफोरखौ आङो बे फैलाव बे दुब्लि गेजेरावनो आं जिरायनानै एसे माने भिडिअ बानायनानै आं सानबाय ओंखायनो आं दिनै बाव फैदों स' आङो दिनै बिराद दुखु मोनदों आरोना दुखु मोननाया जाहैबाय मा बेनो जाहैबाय मा माने जायफोर माने दा हाबा जास्लिंनाय मायबा उन्दैनि बैसोआव जायफोरनाखि हाबा जास्लिंदों बिथांमोननि खुगानि रावफोरखौ आं अगेन मोनबाय आं मोनामनाय मोनबाय ओंखायनो आं दिनै बे भिडिअखौ लानानै फैबाय मानि थाखाय आं मोनामनो मोनदों होननानै बुङोबा लोगोफोर बिथांमोना जाहैबाय मा गावनि जोनोम होनाय गाव 9 दान आरो 9 दिन गोरबोआव लानानै जाय गथ'खौ जोनोम होदों बे जोनोम होखानाय गथ'खौनो 1 बोसोरनि उनाव बाथाय 2 बोसोर 3 बोसोर हालागै गावनि गथ'खौ ओरैबायदि अगेन रावजों रायो आयै गावनि फिसाखौ खांनानै बोरै बबेबायदि गेसाव गोफोन रावजों रायनो हायो हाबाब गावनि गथ'खौनो मा गाज्रि रावजों बुङो मा बिमा बेलाय बबे दुनियायाव सोलोंनानै फैखो बे रावखौ सोर फोरोंखो गावनि जोनोमगिरि बिमा बिफाया गावखौ बेफोरबायदि बुंनो गियान फोरोंखो ना सोर फोरोंखो ना बिनि फिसाया फोरोंदों ना सोर फोरोंदों ना गाव हारसिं रोंनानै फैदों गावनि गथ'खौ जुदि बेबायदि गाज्रि रावजों रायोबा मा गथ'आ मोजां जागोन नङा होमबा गिनानै बिथाङा सानो जानांगौ बेबायदि रावजों रायोबालाय गथ'आ हयथ' मोजां जागोन मा बिखाजों बुंनो हायो गावनि गथ'खौ फाग्ला अरनाय गोनां माबा बोरनाय गोनांनो माबा जावलिया माबा मा होनबावो बैथाला सिन्थाय गावनि फिसाखौनो होनो साला नोंनि बे सालायखौ मोनबा हाथायखौथ' सौखाना होजोबो आं दिनै रागा जोंदों बेनिखायनो आं दिनै होनदों आङो खोनासंनो बानाय मोनथारबाय एकदमबारे जेरावखि थाङा माबा बाजाराव खिन्थाय मानसि दुमसि मिन्थिया रायनायफ्रा आयौ सरसोमलाबायगोन गथ'खौ खानानै साला नों थिग जायाखैसो गथ'आ थिग जायाखै दै नों थिग जाग्रोनांगौ होमबासो गथ'आ थिग जागोन नों मोजां न'खराव मोजां रायलायदावोबा बे गथ'आबो मोजां रायलायगोन गुरै खोथा रायलायगोन नाथाय नोंनो एकदमबारे सुनिया नों बिमायानो थाल्ला नों बेफोरबायदि भाषाखौ जिबनावबो दारायलाय नों न'खराव जुदि गुरै नोरोम बाथ्रा रायलायोबा नोंनि गथ'आ बे आखुखौ सोलोंगोन ओंखायनो आं बुंदों बिमा माहारिफोरखौ आं बुंदों खावलायदों मोजाङै गियानफोरखौ सोलों गावनि गथ'फोरखौ अननाय रावजों गाबज्रि अननाय रावजों बुं नोंहा जुदि रागा जोंबानो रायबानो खाब्रां खासे गोरा गोथार रावजों बुंनानै गावनि गथ'खौ जुदि नों गाज्रि जानो लुगैयो नामा बे गथ'आ उनाव मा जागोन आंथ' बुजियो दा नों बेबायदि रावजों बुङोना नों दुनियानि गाज्रिसिन नोंनि गथ'आ नोंनिफ्राय बयनिबो 100% साबसिन आरो आं बुंगोन जुदि नोंनि गथ'आ गाज्रि जानांगौबा इयुनाव नोंनि थाखाय जागोन नों बेफोरबायदि राव बाहायनो थाखायनो नोंनि गथ'आ सानसे मा जागोन बयनिख्रुइबो मा जागोन गाज्रिसिन जागोन आरो बे गाज्रि दायनिगिरिया नोंनि फिसाय नङा नों बिमायानो नों बिमा जानानै दिनै माने गथ'खौ मोजां राव बुङाबालानो मा सैमा अमा फाग्ला माबा माबि बैथाला माबा नांदेरनाय मानाय मा राव जाखो बियो सासे बिमा गुबा नोङो सथि बिमाबा नोङो फिसाखौ नों दिनै बेफोरबायदि माने रायनो हायो नोङो अला मा रोंनानै हाबा जादों नोङो बेफोरबायदिखौ जुदि रोङाखैबा नों मानो हाबा जादों बेबायदि गियानखौ नों रोङाखैबा नों हाबा जाखो नोङो मानो फिसाय जौनो नों आथुर जाखो नोङो मानो हाबा जादों नोङो बेफोरबायदि गियानखौ नोङो सोलोंना लायाखैबा मानो गथ'खौ बेफोरबायदि गाज्रि रावजों नों माने रायदों मोजांबासो मोजां नोंसोर बायदि आइजोनि थाखायनो बिमा माहारिनि थाखायनो सारा बिमा माहारिफ्रा बरना मोनफायो नोंसोर बायदियानो बेफोरबायदि गियान सोलोङो उन्दै बैसोआवनो गाज्रि बाथ्रा रोंबाय उन्दै बैसोआवनो बिसोरखौ जौ लोंनो सोलोंबाय गावसोरबो जौ लोंबाय उन्दैनि गथ'फोर गावनि फिसाखौ लाफा जौ लोंबाय सालाफोर जौ दौबाय गावबो आरो ओरै बिया फारसेजों होनो फिसानो आहार दौगासिनो दं फारसेजों गाव जौ लोंगासिनो दङ मा गियान बियो बबे गियानाव सोलोंनानै फैया नोंसोरो मोजाङै जानोबा जा नङाबा दिगदार दङ नोंसोरो बिमा जानानै गियानफ्रा मोजां सोलों बिमाया जुदि मोजां जायोबा नोंनि गथ'आ गाज्रि जानायनि जेबो चान्स थाया जायनि बिमाया गाज्रि जायनि रावफ्रा मोजां नङा बे गथ'आ 100% बे गाज्रि जाखागोन थाल्ला बिफाया न'आव थाया बोजों थाङो बेनिखायनो आं खावलायदों बिमा माहारि जानानै नोंसोरो मोजाङै सिन्था खालाम आरो गावनि गथ'खौ अननाय रावजों गाबज्रि बेफोरबायदि गाज्रि भाषाजों रायनानै रुजुनानै रायनानै मा मोनो फालाय गावनि गथ'खौ नों मानो होनबा नोङो
नोङो 9 दान आरो 9 दिन नोङो दिनै गावनि गोरबोआव लानानै नों जोनोम होबाय आरो दिनै जोनोम जाखांनायनि उनाव मा बेलाय गावनि फिसाखौ मा दै गारनो नागिरदों खांगारा गारनो नागिरदों मोजांबासो मोजां नङाबा दिगदार दं आं बे भिडिअखौ बेखिनियाव लाना फैदों लोगोफोर आं एसे दुखु मोनदों दिनै ओंखायनो आं जेबो होननोबो गोसो जाला थेंक इउ लोगोफोर